दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मा आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 1थि बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थिया गायसनदों। तामुलपुर जिल्लानि दारखुसि माइनाव फोथाराव पथालिकुसि बाथौ बियाबनि आवथायाव फैगौ 4, 5 आरो 6 एप्रिलाव दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मा आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 1थि बोसोरारि जथुम्मा खुंगोन। तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिनि नुजाथिनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि बे बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जायो। बाथौ धोरोमखौ फोजौखांनाय आरो मुलुगनां दरबारसिम लांनो थांखिजों बाथौ धोरोमनि आरज गाबनायजों मोनसे गाबगोनां हाबाफारि लानानै दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जायो। बे जथुम्मायाव आसामनि 28 जिल्लानि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि अनगायैबो अरुणाचल प्रदेश, मेघालय बायदिनि बाथौ सिबियारिफ्रा बाहागो लागोन। गाहायै बाथौ सिबियारि लाइमोन हानजा, माइनाव हानजाफोरखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मायाव गोथौयै सावरायगोन। मख'नो नांगोन दि दुलाराय बाथौ गौथुमनि बे बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गोबां मन्त्रि, एमएलए आरो बिटिसि खुंथायनि मावफुं सोद्रोमाफोरा बाहागो लागोन होनना तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया मिथिहोदों। 32थि बोसोरसालिया जथुम्मा आरो तामुलपुर जिल्लानि 1थि बोसोरारि जथुम्मा। दा बियो दिनै तामुलपुर जिल्लानि पथालिकुसियाव फैगौ 4, 5, 6 एप्रिलाव खुंजानो थांगासिनो दङ। बिनिनो गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर बाहागो लादों। तामुलपुर बियाब जिल्ला आरो बियाबनि लोगोसे रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लादों। आरो दिनै मोनफ्रोमबो हारिनि गावबा गाव धोरोम थायो। जोंनि बर' माहारिनि गुदि धोरोम बाथौ। दा बेनिनो जोङो गौथुम हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि जि हाबाफारि बियो बेवहाय गाजा गोमजायै जानानै खुंजानो लांगासिनो दङ। दा बेवहाय आसामनि मानगोनां मुंदांखा जोंनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां, लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां बेवहाय बाहागो लागोन। आरो बे जानो गोनां जि बोसोरसालिया जथुम्मा, बेवहाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जि जथुम्मायाव बेवहाय धोरोमजों लोगोसे समाज फोसाबनाय लोगोसे माखासे गोनांथार आयदाफोरखौ बे सावरायमेलाव सावरायनाय जागोन। लाइमोनफोरखौ लानानै, जोंनि माइनावफोरखौ लानानै जोङो फैबाय थानाय समाव जों माबायदि खामानि मावलांनो थादों बेखौ सेमिनार बा हारिनि माखासे सेमिनारनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि जि फोरबो बे फोरबोआव सावरायलायनाय जागोन। गोबां सावरायमेल थागोन लाइमोन आरो माइनावफोरखौ लानानै आरो फरायसाफोरखौबो लानानै बेयाव सावरायमेल खुंनाय जागोन। लोगोसेनो बेवहाय 28 जिल्ला बेवहाय बाहागो लागोन आसामनि। लोगोसेनो आसामनि अनगायैबो दिनै अरुणाचलनिफ्राय बेवहाय बाहागो लागोन, नेपालनिफ्राय बेवहाय बाहागो लागोन, बेंगलनिफ्राय दिनै बेवहाय बाहागो लागोन। गतिके जोङो दिनै नेपाल, बेंगल, अरुणाचल बा जों नर्थ इस्टनि माखासे रायजोफोरावबो दिनै जोंनि बर' सुबुंफोर दङ। बै बर' सुबुंफ्रा दिनै जोंनि गुदि धोरोम बाथौखौ फालिबोगासिनो दङ आरो बिथांमोनाबो नैबे 32थि जि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय बाहागो लागोन। रायजोफोरनिसिम मोनसे गुरै खावलायनाय, दुलाराय बाथौ गौथुमनि जि बेवहाय बोसोरारि जथुम्मा जानो थांगासिनो दङ, बेवहाय गासै रायजो राजाफोर आरो गुबुन गुबुन हारिसानि गासैबो रायजो राजाफोरखौबो आङो बाथौ धोरोमनि बे जानो गोनां गेदेरथार जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय। बेथ' तामुलपुर जिल्लानि थाखाय मोनसे जोबोद गोनांथार बाथ्रा। बे तामुलपुर जिल्लायाव दिनैहालागै दुलाराय बाथौ गौथुमनि जि जथुम्मा, बे जथुम्माया जाफेराखै होनबाबो गोरोन्थि बुंनाय जाया। देग्लाय 32थि दुलाराय बाथौ गौथुमनि जि जथुम्मा, बे जथुम्माखौ तामुलपुर जिल्लानिनो पथालिकुसि माइनाव फोथाराव खुंनो लानाय जादों 4, 5, 6 एप्रिलाव। बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। रायजो राजाफोरनिफ्राय जोङो गाहाम मदद आरो हेफाजाब मोनदों। जों मिजिंथिदों जे इसोरनि अननायाव जोंनि जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जों मोजाङैनो सोलिलांनो हागोन आरो दुलाराय बर' माहारिखौ बे
बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जों खौसे खालामनो हागोन। जों साननो हायो जे जोंनि खाथि खाला जायफोर माने बर' माहारिफोर दङ, बांलादेशआनो जा माने पश्चिम बंग'आनो जा, बेफोरबायदिनिफ्रायबो बिथांमोना फैगोन। आरो नैबेखौ मख'जाथाव बाथ्रा जे जोङो सोनाब बेंगलनिफ्राय जोंनि बाथौखौ माबा खालामनो थाखाय आलारि बाथि सावनो थाखाय सोनाब बंग'निफ्राय सासे फैनायनि बिथाङा खोथा होदों। गतिके जों मिजिंथिनो हायो जे जोंनि बे 3 दिना खोब मोजाङैनो जानानै थांगोन। आरो जोङो साननानै नायदों जे बोथोराबो बे समाव मोजां जाहैगोन। मानोना दानिफ्रायनो अखाया एसे हादों जिहेतु बे समायालागै जोंहा बोथोरा खोब गाहाम जाहैगोन। जों मिजिंथिदों जे नैबे जथुम्मानि गेजेरजों दुलाराय बर' माहारिखौ खौसेथि खालामनायाव जोङो गोख्रों माने लामा जों नागिरनानै मोनगोन। दा जोङो जोंनि गेजेराव एसे बेले बेजे जाना थानाय कुमारिघाटा बियाबाबो नैबे 30थि जथुम्मानि समावनो बिथांमोना फैनो कारणे एसे गोसोखौ फोरमायदों। बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। बिथांमोना खोब थाबैनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जि माने टेबोल, बे टेबोलाव बिथांमोना फैगोन। आङो बिथांमोनखौ हांख्रायदों। मा हाबाफारि लादों नोंथांमोना आरो सोर आलासि होननानै बुङोबा जोङो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि हिसाबै बिथाङा नुजाथि फैगोन। बेनिफ्राय बावैसो पद्मश्री बान्था मोननाय अनिल कुमार बर'आबो बिथाङा आलासि महरै नुजाथि फैगोन। आरो बिटिआरनि चिफ मानिनां प्रमद बर'आथ' जिहेतु बिथांनि डिस्ट्रिक्टनिनो जायगायाव जागोन, गतिके बिथाङा थाखागोन। बिथाङा चिफ पेट्रनबो। गतिके जोङो जि MLA जलेन दैमारि बिथाङाबो बे जथुम्मानिनो बिथाङा चेयारमेन। गतिके बिथाङाथ' थाखागोन, बेखौ बुंनांगौ जेबो बाथ्रा गैलिया। बेनिफ्राय जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि गासैबो आफादगिरि नेहाथारिनि लोगोसे जिमान माबा दङ, बिबानगिरि दङ, बिथांमोना बेवहाय नुजाथि फैगोन। गतिके जों मिजिंथिदों जे नैबे 30थि जथुम्माया खोब माने मेहेरगोनाङै जानानै थांगोन।